सावरायबाय थानाय समाव फैगोन नभेम्बरनि 20 तारिखआव जाय हियारिं जानो गोनां दिनै रन्जन दैमारि सारमोनखौ लाइफ इमप्रिजन फासि होनांगौ होननानै भटिं खालामग्राफोर दङ। एगेन्स्ट पार्टी बेसेबां दङ नायदो। बिसोर जुदि मिथिनांगौब्ला बिसोरबोथ' राहा लागोन ना गाबोन बिसोर सुप्रिम कर्ट अपोज खालामगारगोन ना बेखौ ओरैबायदि खालामनो मोना होननानै दिनै जों जाहैदों खामानिखौ स्मुथलि जों लांनो नागिरदों। मिथियालासिनो जों लांनानै जों मावफुंनो नागिरदों। नाथाय खायफा बायदि बेबायदि खालामनायखौ माने जों बिराद दुखु मोनदों आरो जों दुखु मोनदों। अब्ला जोंनि समयसाखौ खालामनो लुबैदों नामा जों बेखौबो जों बिराद साननाय फैदों माने ओंखायनो जों बुंगोन दिनै सनितपुर जिल्ला बारग' एनडिएफबि खौसेथि आफादनि बानजायनायाव जोंनि बे उनसुमै एमइ आरो हाइ स्कुलनि लांगोनायाव नब्लाङाव जोङो सानसेनि हाबाफारि लानानै फैबाय थानाय जि 21 माने 21 अक्ट'बर जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि गायसन सान बिनि सायाव जों गुवारै सावरायदों आरो बेखौ लानाय जादों जोंनि क'क्राझारनि गौरां बड'लेण्ड कालचारेल कमप्लेक्स बेयाव जों लादों। बेयाव थांनायनि सम्पुर्ण प्रसेसखौ जोङो बेयाव सावरायदों। बेयाव थांनानै जों मा बाहागो लाहैगोन आरो माबायदि थांगोन बेखौ सावरायदों। लोगोसे फैबाय थानाय समाव जोंनि जि मोननांगौ जिबिलाक एक्सग्रेसिया दासिमबो मोनाखै बिनि थाखाय जोङो सावरायदों। बेखौ सावरायनानै जिबिलाक थालांदों बेखौ जों भेरिफाइ खालामदों आरो रायजो राजाया बिदिनो जोंनो होफैदों। आरो लोगोसे जाय बिथांमोना दिनैसिमबो हार्डक'र केडारआ अनसुंथाइ मोनाखै 4 लाखखौ मोनाखै बिनि थाखायबो जोङो बेयाव सावरायदों। आरो फैबाय थानाय समाव जोंनि जिथु बिटिआर एक्सटेनसननि खोथा बेखौ लानानै जों बहुद सिरियास आरो बिनि सायाव जों गुवारै सावरायदों आरो जोंनि रायजो राजाखौ जों सांग्रांथि मेल खालामफैदों जाहाथे बिटिआरनि सिमाया एक्सटेनसना थालाङा बिनि थाखाय जों रायजो राजाखौ खावलायफैदों। जिहेतु नोंथांमोननि सरकारनि एमओएस मथे जेनेबा टारगेट फरगेट साख्रि मोननांगौनि बाथ्रा दं बे माबोरै? बेखौ जोङो थांनाय 21 सेप्तेम्बर बेयाव सिएमजों सावरायदोंमोन। सिएमजों सावरायनायनि उनावहाय सिएमआ बुंदों जे थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडखौ फैबाय थानाय समाव जोङो जेब्लानो एपइन्टमेन्ट खुलिगोन अब्लानो जों होनाय जागोन होननानै बिथाङा खोथा होदों। बिनि थाखाय जोङो सार सिएमखौ जों धन्यबाद होयो।